इलिसा मिजिं बेफोरखौलाय मानोथो दिहुनलाजोबखो ओमफ्रायो माबा जिखौ एसे खनस्रांनानै दोननो सानदोंमोन आं बेहायनो बेखौबो दिहुनथ'नाय जादों ओमफ्रायथ' गानाबो मायाबो गानफेरनायखौनो नुवाखै आंथ' मानोथो गानबाय थानांगौ दे थाथो आं ओरैनो दोनदोंसो मालाबा आलासि जानायफोरावबो गानबानो जायो गावा ओमफ्राय खेबसेबो गाननोनो थाङाना बेफोर माला आसान बेफोरखौ नों मोजां मोना नामा गाननो गाननायालाय गानो थेवबो आं बेबायदिनो दोनो आरोना मानोथो बहनबाय थानो साननानै आरोथ' बांद्राय गोजानावबो थांनाय जाखाया नालाय बे खाथियावलाय मा गाननो बेफोरखौलाय औ दे मोजां दोनबानो जाबाय ओमफ्रायो आलमारियाव दोनबाय थाखायो आं मोजांनो आरो जोंहाबो दसे थाना ओंखारलांसैलै सान्दुंआबो गोसाथार नालाय दा एसे बेलासिनायजों ग्रोब मोनहैनायजों जासिगोन ओमफ्राय बे गुफुर मोनसेखौ गानदो गस्लाया सुनांगौसोमोन नों सुखांबाय गावाथ' खिन्थायाबो ओमफ्राय आंसो मैया नायनानै सुनानै दोनखाबाय जेबो नङालै आंनो सुनो हाखायोना नाङा दे आंहा नायै सुनानै दोनखायो आं थानायावलाय मानि बेलाय नोंथ' आंखौ बिराद केयार खालामोलै आरोथ' बेबायदिनो आंनि जिउआव थाबाय थादे जागोन दे बांद्राय खामानिबो मावना बुंदोंमोन ना दाख्लै नङाबा आरो सान्दुं गोसायाव गोलैबावनो लुगैदों जेबो नङाना ओमफ्रायथ' मिजि जोंनि वेडिं एनिभार्सारियाबो फैगासिनो ना बावबायसो नोङो आइया नङाबा माथो दे आरो जोंहा फिसा सेलेब्रेसन खालामगोन होननाया केकबो हागोन बुंदोंमोन माथो नों न'आवनो बावनासो दंमोनलै आरोथ' माला एसे गोबाव जाखो दे जाबाय आरो गोबावानो ओमफ्राय समालाय मा बेबायदिनो बारलांबाय थाखायो एकदम फात्ताखौनो मोननो नागिरलायालै ने औ जेबो नङा दे न'नि गोजा लेंहरसै ओरैनो फिसा सेलेब्रेसन खालामसै आरोना दे जागोन आरोथ' आं हाथरखि मेहेर थिंथुलि आइमोनखौबो लिंहरगोन दे लिंहरबानो जाबाय आरो दसे थाथ' दे जोंनि खुसिखौ रावनिबो नोजोर दानांथों मिजिं आंथ' बेखौल' आरज खालामखायो हायाब्लाबो आङो रायजा हान्जाब्लाबो सैज्य खालामनानै थानानै दा हुदासो जालायलांबाय आंनि थाखायथ' एसेबो इजि नङामोन नोंसिनाव थानाया थेवबो बेखौनो आंनि खाफाल साननानै लासै आङो जेराव आरो आंबो फैबाय नालाय नोंजोंनो जोंनि खाफालखौ जों दाना लानो हानायबाथ' मोजांखौनो दानानै लागौमोन ना नोंलाय मोजां मिजिं आइयाल' एसे खेंख्रा आरो आगोलनि बायदिथ' नंद्राया दा एसे खम जाबायमोन रायनायफोरालाय आरो न'आवबो थांनो सानब्लाबो जालानो माथो खामानियानो खामानिबा बहाथो सोलाबनो दे फारसे न'आवबो मानसि खम नालाय गालांनोबो उसुबिदा थेवबो थुनजुलि मोनहानाव थांनांगोन जोङो न'निजों न'नि नायलायाबा नों बायदि बिमाखौ नाङा आंनोबो हामा नङाना आबा नोंनि आइजो आङो नोंनि आइ आंखौ मानो बिदि सानखो नोङो आंखौ बुथारबा मा जागोन दे आबा आंनाव नांगोन ना सिखाजों खेला नङा आबा सना खेला नङा नोंसो मानसिनि मालायनि गोसोजों गेलेबाय थाग्रालै आयै ने नङा आबा सना नोंनाव बारगासिनो नांमारबाय फाग्ला जाबाय नोङो फाग्ला दिनै फाग्लायानो जामारबाय आङो ओमफ्रायथ' नोंथ' मोनसे बाखि दोनबावासो आंखौ फाग्ला खालाम ने बिदि नङा मेहेर नों नायना नोंनि आइनि हालोदखौ नाय आबा दाना आं बोरै बासिबावगोन नाय आबा खोनासं बिदि हामा दे आबा दे मोजां गथ'ना आंनि आबा मेहेर दानस' बायो नामा गावनि बिमाखौनो दानस'गोन खुनु खोथा गैया आफा इसोर आंखौ सोर बासिबावगोन ओरैबायदि अबस्था माया आंथ' दोरोदनोबो हाया खारनोबो हाला आं बहा थाखुमाबावगोन नाया बासना नों माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जाथारदों नोंनि आइया जेबो खालामाखैथ' बे नोंनि मेगननि मोदै गफ्लानाय नंखायसो बेफोरो मिथिबायना ओइ बे नोंसाला माथा खाराबा आबासना माथा खाराब जानाङा हामा नोंनि आइसो आङो आबा बुथारख्लायाबानो उफाय गैला माया बे नोंनि खोथाफोराव गोजावनो हो बेसेबां नौटंकि ड्रामा एक्टिं खालाम रोंगौलै आयै नङा आबा नङा एकदम नंखायखौनो नंगौ बायदि खालामफ्लानो हायो ने वाव बेबाथ' आंखौ बुरखाय हाला नोङो बे माथा खाराबखौ आंनि खर'आ हले गाज्रि जाखाबाय मिथिबायना गाज्रि जाखाबाय आयौ फाग्ला जामारबाय आंनि फिसालाया हे भगबान रावबो फैलाबो बासायनो मेहेरनाबाथाय रागा जोंबा जुदासोलै रावखौबो सिनाया आङो बिहामजो आयै नांगौ समावसो फैला बेबो सोर बासायबावगोनलै नोंखौ दिनै हो सैथान नंखायखौनो दासो बिहामजो हाथरखि बेखौबा नों गोजौआव थिनहरनो नागिरदोंमोन सोरबा गाज्रिमोन मोजांमोन बिमाबाबो खाथेर गैला दिनै एसे गाज्रि गोसो नोंनि आयै आबा सना नङा आबा बिहामजो
हजों नरकआव जायगा मोनसिगोन नोङो या मा आंखौ खालामनो आं जागोन दिनै बियो बेखौ नागारथारा गाज्रि मानसि बियो हामालै गोरोबनि आबौसोना हामा फोजोबस्रांनो आं बेखौ मा खालामनो जाखो बेलाय नागारखाया आं बेखौ नागारखाया बेखौ दानथारखानो आङो नोंसोरलाया माने आबाया आंखौ बुथारनो नागिरबाय गावनि बिमाखौनो आं हामा दिनै नागारथारा गोगैयां बेखौ आबौ एगार आंखौ हामा जाखो होमबा दानथारखानो आं बेखौ आबौ दानजोबगोन आं बेखौ हामालै आबौ फैनाङा हामा आबौ नोंनि आइसो हामा बे होमबा मालायनि जिउखौ लानो नागिरदोंमोन दाना गाव आखाइ माबायदि जाफ्लादों नायलाय जाफ्लादों दाना मानि थाखाय बेबायदि दानो नागिरलायखो बिमाखौनो ओइ धोरोलाय आंखौ होरो आबौ हामालै आबौ सना बेबायदिजों खेला नङा दोनदो दे दोनदो आबौ दोनदो दानथारजोबगोन आं आबौ दानथारजोबगोन आंनि हिनजावखौ बुथारनो नागिरदोंमोन बे दाना गावहा एसेखौनो गिबाय हनै गैलालै बे आंजों दिनै मेहेर नोंसोर बेला बोरै हमथा हाया आंखौ जानला माथा खाराब गोसोखांदों जानांगौबा मोनथिबायना औ आइमाया सिन्था दा खालाम दे आं फैबाय ना मा नायबाय थाखो आबौ नोंसासोखौ मोजां सानदों नोङो मानसियानो ओरैबायदि द्रामा कुइन सैथानजिमाखसो बेफोरखौलाय मा बुंलाबायदों नों आबौ हो आरोथ' बाराखौबा नोंबो फंनैसो हरखा बेखौ एकदमनो आं आखाइ होबाथ' दाय जायो नालाय नोंथ' बिफाना होना हो खावलायाव नै मा बुंदों बे आइमाया मा जामारदो लाजिखांनायसो मोनबायलै आं आयै हो द्रामानि सायाव द्रामा थोद सनामोन गावनि देयावसो बेबायदि जानांबाय बियो नाथाय आंखौबो गाज्रि मोना दे उफाय गैया माब्लाबा समाव आरोना बिमाबाबो गावनोबा बेबायदि आखल दिन्थियोबा अब्ला माथो होनो सनामोन बेखायनो दिनै एसे दोखो रायबायलै आङो मा खालामनाय जालायखो बे आइजों नुबा रायजागोन दा बे जाम्बा नों थिग्ला आं दिन्दां जादों दा आंहा सिगांनिफ्रायनो बिदि दिन्दां जाबाय थाखायो मोजां मोनखायो बोरैबा गोलैगोन दा बे गियाबो दा जाम्बा गियो नामा ओमफ्रायथ' ना नों खबर लाबाय अबाव केसारि रानगोन गाबोन औ दादिमाइ लोगोमोनाबो होगोननो आरे बा होमबाथ' थांनांगौलै खिस्रि जानो बा ट्रेनिंफोराव जायोबा आं हागोन खोमा दे बादिंनाय बारख्लायनाय बेफोरलाय आंनि खामानिखा ओंखारदोलै रायजागोन नोङो दा जाम्बा नों रायनो हायो आंखौ ओमफ्रायथ' हरोखा ओमफ्रायथ' थिग्ला गाबोन जोंहा खिस्रि जाना उदै बुंखासिगोन बे लाब्राबो बरियाखि बानायखायोना ओमफ्राय आब' जोंहालाय माखौथो फुजा होबावगोन दे साइकेल गंसे बोरायल'सो दंमोन दाद जाम्बा गारि मटर थाबालाय फुजा जायो नामा बे दाबायालाय खदाल रुवा लहा बेफोर मा ओंथ' आरो ओमफ्राय गाबोनसो मिन्थिसिगोन सोरनाव मा अस्त्र शस्त्र दोनखुमायो सोरना बेसेबां माहाजोन गारि मटर दंसै गाबोनसो नुजोबसिगोन ओमफ्राय ओइ गथ' थिग्ला प्लास्टिकखौबो एसे लाफाखा माने न'आवबोसो एसे लाबोनांगोन ना औ जागोन दे नों जानो हायाबाबो आंनो लाबो दे इस बुंनायफ्राथ' लाजाखायालै बावदोंसै आं गाबोनथ' आं मोनसे जिनिस लायनांगौमोन दे गाबोन लायसिगोन आं न'आवबो एसे फुजा होग्रोनोसै ओमफ्राय थांसै आरो मादैयासो मोजां हरदों बेखौ आंहासो गाननो सानब्लाबो जायासै एसेबां सना रुफा बिहामजोनाव आयौ बेखायनोसो दिहुनामोन नामा आं बिब्लाबो एसेबां बुरजा दोनखुमादो बियो हाबाब आंहाथ' नैबे सेन मोनसे फिसा बेबो अमा फाननायजों लानायानो आरोथ' बेबायदिखौथ' मोनगाननाया गोजाननि बाथ्रा बिहामजोनावसो एसेबां मोजां दङ बेथि दोनखुमादोंमोन आयौ बिहामजो बेफोरखौलाय मा मानोथो दिहुनजोबखोसै आयै माने आं गस्लाफोरखौ खनस्रांदों नालाय आलमारिखौ बेहायनो बेफोरखौबो एसे मोजाङै जाबना दोननो नागिरदोंमोन आयौ हामाथ' एसे मोजांलाय बिहामजो औ आयै बेफोरथ' नोंनिनो गोजा औ आयै बे खनसे आथिमंगलाव मोनबोनाया बेनो मोजां दोनहाय बिहामजो मोजां दोन
आरो हाथाय बाजार अबेबा आलासि जानाय मानाय बारा गानलांला बायनाङा सिखावफ्रा ओरैनो नोजोर होखायो बेफोरबायदिखौ बिराद मेगन सायोआनोलाय एसेबां जोंखोल माखोल मोजां आयु नायबानो माने नोजोरानो हाथायनो नागिरा बिनिफ्रायनो बेफोरलाय आरो बबाव बिहामजों समायनोसै आं बायराव थांनायाव गानखायानो आङो बेफोरखौ औ थालाफ्रा मोजां मारिना दोन मोजाङैनो सोना गालांजोब दे जागोन आयै आरोलाय बेफोरखौ दिहुनलाबाय थानाङा बिहामजो मिथिबायना माला मा जाब्रबगोन मिथि मोना ना औ दे आयै ओमफ्राय बेफोरो नोंनि आइया हरनाय आइल' नङा माने दादि मादै आरोथ' फंबायबो हरनाय दङ बेबायदिनो आबै आबौ गासैबो आरो ओमफ्राय बै आसानालाय माथो बिहामजो बैयो अ बेबो सनानियानो आयै एकदम पियर गल्ड मेहेर हरनायसो ओमफ्रायो हाबाब एसे मोजां नुखादोंहाय सनायानो लुफावजोबखानाय खोमादां ओमफ्राय बेजों लोगोसे मेहेरा डायमन्ड रिंबो मोनसे हरफादोंमोन मा बिहामजो डायमन्ड रिं औ आयै डायमन्ड रिं माने जोबोद बेसेन गोसानि जायो आरो बियो हाबाब आंथ' दिनैसिम खोनाफेराखैबोमोन माने गानफेरनोबो मोनखाया नालाय बहाथो नुनोबो मोनबाय बायाखै आयु दे बिहामजो मोजां जोथोनै दोन हाबाब बिदि खुला दिहुनजोबबा जागोन नामा गिलु बालुनो ओरैनो नोजोर नाङो मेगन गोसाथार दाथ' रावबो गैथ'खाया नालाय आयै जेबो नङा दे आं आलमारियावसो दोनखायो जोबनानै डायमन्ड रिं माबा सनायानो सना आसान खेरा माला मालदाथ' मालदारखामोन बिहामजोआ इसेबां सना मोनबोदों होनना आं मिथियामोन ना दिनैसो मिथिबाय नाथाय बेफोर आंनिसो जाजोबनांगौमोन आंजोंसो समायो बिहामजोआलाय दानि सिख्लाबाबो जेबोखौनो गानखाया माथो आयु नुनानै आं फाग्लिसो जाबायहाय नै आरो आं माबाफोरथ' बावबोआसै लाबोनायाथ' गासिबो लाबोजोब्बायमोन आं मोजां नायजोरनो आरोथ' सोरांखौ थिनहरब्लाबो बेबा लाबोनो रोंगोन ना रोङा दा माखौबा बिहरगोन माखौबा बावबोलायगोन ना र' बेथ' जाबाय दा आरो आबा सानखौबो नालेंखरखौ हानना दोनखानो थिनसां उफाय गैया फुजायाबो गाबोननो एसे जगारखौ खालामखायाबा हाखु दाखुसो जालायगोन नङाबा आरो बिहामजोआबो फैबा मोजांमोन बेहाय आंहा फुजा दिनफ्राव न'नि मानसिखौ जमा थाजानो लुगैयो दा आरो बेबो फैनायसो नङा नामा एसे खबर लानांगोन र' ओमफ्रायथ' र' फैसा आग्लायनायखौ बे दालि थेमायाव सोना दोनसैलाय आङो मोजां दोनखायाबा अबावबा आरो माब्लाबा नांगौ समाव हरखाबै बिबाबो मोना फिसाइनाव बिब्लाबो आरो ओंखाम संग्रायावबोथ' रावबो हाबनायानो जाखाया नालाय बांसिनानो आंसो संखायो बेखायनो बेहायनो दोनजोबोहां सोर फात्ता मोनो ओंखाम संग्रानि बबेयावबाबो आङो फैसा एरसोनानै दोनजोबो जुरिसो आङो नांगौ समबाल' डाइरेक्ट बहनसै बाहायनोसै आरो ना ओमफ्रायथ' र' बे फैसा एसे आग्लायनायखौथ' सोराङा सोंबावगोनहाय बेखौ होथ'बावलासो आं एसे दोननांगोन ना सेभ खालामनानै बेबा आरो दानलांगोन बहायबा बाहायहैलायगोन एखे इमारजेन्सि जाबाबो एखनबा मोनब्रबाना अबावलाय एटिएमआव थांब्रबनो हानो अबाव बेंकआव थांब्रबनो हानो बेखायनो मानिफोरखौबो एसे सेभिं खालामनानै दोनबाय थाखायो आरोथ' ओरैबायदियाव जायगायावसो दोनखायो जोंनाव रावबो सिखावबो गैयाहाय जावैसोआबो फैथारासै मालाबा लिंहरनो थिनसैहां नानि लिसाखौ नायनो लुगैबाबो नुला आंहाबो थांनायबो जाया खामानिबो सोलाबा ओमफ्रायथ' आरो आलासि जानोबो फैबाय बायथाराहाय गथ'फ्राबो गोसोखांगोन ना खाङा जाखोबा जेनेबा खामानियाथ' बिदिनोसै मिन्थिगौ संसाराव हाबनाय ना अब्लाबो फैनांगौहाय दसे सम बिमा बिफानावलाय आरो माथो नाथाय मानोबा आं आबा मोनथायखौसो बिराद गोसोखांगासिनोलै दा जुदि आंजों थानायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन खाफाल गाज्रि आबा नों जोंनि जिउआव फैबायथ' फैबाय नाथाय दसे समावनो बेबायदि थांफिनबाय नों सम जायियावनो मा खालामनो बिमाजे गोसोखांफ्राङो एखनबा जोबोद नों फिसालाखौ दाबो सानबाय थायो आं मानो हस्टेलाव थांनो थिननाय दे न'आवनो थाना फरायनायमोनबा आंनि आफा सनायाना बिदि जागौमोन ना जोंखौ नागारना थांगौमोन दे फारसेथिंजाय आबा मेहेर मा सानबाय थाखो गासिबो जाजोब्बाय ओमफ्राय फुजानि लायनो थांनायफोरालाय मोनबोजोब्बाय गासिबो
लाबोनायाथ' लाबोबायमोनहाय दा माबाफोरसो बावबोबायदों नामा नायफिनसै दायो दे अब्लालाय मोजां जाबायना मोजां जानायाथ' जाबाय आरो फैसाया हले ग्रोबसो जाजोब्बायहाय खरसाया सोरां मिन्थिबायना दे जागोन दे माथो जाखो ओमफ्रायलाय आरो एसे आग्लायनायजों साहाखौनो स्राय लोंबोबायहां माबायदिलै मानसियानो बा हारसिंबाबो साहा लोंबावो आरोना ए आंहा खुगा गैया जाहैबाय आरोथ' हारसिङानो जा बुरजायानो जा बा नोंजोंआनो जा साहाखौलाय आं ओरैबाबो लोंबोखाथारो आरो जानाय लोंनायनि मामलाफ्राव आं लाजियाहाय बेबायदि आरो नोंनि बायदि गिदिर रेस्टुरेन्टाव थांखि माथो आंहालाय बे फिसायावसो हाबबोदो दखानाव दे जाबायसो दे माथो जाखो औ आंहा एसे खामानि दंबावो थांदो दसे रायलायनोसैब्रा ना मा होनदों सोरां जेबो नङा माथो एसे नायहाबखो आंहा खामानि दंसोयो बाय बाय दा मोनायाव थुनथुलिनो फन हरनांगौ दंमोनलै नाथाय ओमफ्राय आं हरगोन ना हरा सानगासिनोलै मानो होनबा दाथ' फन गोदानाबो लाखाबायमोनलै बाट सिमखौसो आं दस्रा लानांबायना लायाबाबो जाया उफाय गैया नङाबा सासे दङना ओरैबायदि डिस्टार्ब खालामगोन फनाल' अन जाथों होननायसो जाबाय आइ हेट इउलै होमबाबो नोंखौ गनायनो हाया मालाबाबो हाथारनाय नङा आङो जायखि आं थैलांबाबो हानाय नङालै आङो मानो होनबा आंनि जानो गोनाङाथ' थुनथुलिसो ना गुबुन दस्रायालाय बहा जायगा लानो हाबावनो दे ओमफ्रायथ' नाम्बार गोदानखौथ' सिनायखानाय नङाना डाइरेक्टखौनो फन हरनोसै आरो माथो नै बेवहायसो दङ आफा सना आबा मोनसे खामानिसो थिननो नागिरदों आं नोंखौ मा खामानि जालायखोलै आयै खामानियाथ' माबाहाय आबा बे गाबोन फुजा दङ नालाय बे नालेंखर फिथाइखौ हानखानो थिननो नागिरदोंमोन आं नोंखौ दासो दुगैखांदोंमोन आङो दे आफा सना हा बिफाङाव गाखोबानो जानायानो नोमफायाबो उदैयाहाय आरो नोंथ' लावगागा ना आफा बेखायनो बुंदां नंगौ नामा आयै दे जागोन दे अब्ला आबा बे हांसोआबो आरो हाइस आदार होबाबो असैज' खालामथाराहाय बिसोरबो नोंसोर थांगोन ना थाङाफालाय हा बैयाव आदार होखादों आं बैफोराव जाहै मालाबा आंनि बाथ्राखौबो आइया मोनथिबा न'निफ्रायनो आउटसो खालामगोन खोमालै मालाबा फैसि मोनथारबायलै आं बे सासेखौ बोरैबा उल्था सिदा खोन्थाफैबानोथ' ना आंनो खिन्थाग्रोखानोसै नै आबौ मेहेर फाग्ला जाबाय नामा नोङो हो फाग्ला जाबाय हा बिमाखौ सिखाजों दानथारसै होनबा नोङो औ नोंसोर लाखियाबाथ' दिनैनो फोजोबखागौमोनलां आं मानसिखौनो हामाहाय आबौ बिदि साननो मानियो दे नोमाया गाज्रि आंना फिसाजोआनो अब्लाबोथ' नोंनिनो जोनोमगिरियाय आबौ गोसोखौ हमथा रागाखौ हमथा मानसियानो माबायदि जालांथारखोलै आबै माबायदि जालांखो नोंसाजोनि आखला साला बबे ग्रह गाज्रिनि दिनावलाय जोनोम मोनामोनब्रा बेलाय हो मानसियानो उल्थां फाल्थां खामानिल' मावबाय थायोलै नंनायाथ' नंगौ र' आबौ नङाबो होनजाया हा बे नानियाबो मानो बुजिला होनबा आबौखौलाय मानो सान्थि थानो होला दे आबौ मेहेरखौ हा गावनाबो बांद्राय थारो नालाय बेखायनो आरो फिसालाजोंबो रागा जोंजालाय लाङो फिसालाजोंल' मा जावैसेजोंबो गासैजोंबो रागा जोंजानाय खामानिल' मावसैहाय आच्छा बिदि नाय मा मोनो बियो गावनाल' माने जाजोबो आरो बाखि जोंनाथ' गासिनाबो गोरोन्थिसो बेखायनो बेबायदि मानसिखौथ' फोजोबखानायानो साबसिनमोन नाङा दे आबौ मानसियानोथ' सोलायनो रोंगोन ना रोंला मोनथिला अबाव रोंबावनो बेलाय जाला बे मोजां जाला मानसिया खेबसे खेबनैयाथ' गोरोन्थि जानो हागौ दे नाथाय बारे खालामनायखौ गोरोन्थि बुङाना बेखौ बुङो हुदा नागार हायि मोनसे गाज्रि हुदा हा सिगांथारावलाय बिदि नङामोन गोदो सिख्लायाव बे नोंनि मादै थांनायनिफ्रायसो मादै सोर मादै आबै औहाय आबौ नोंहा सासे मादैबो दंबावोमोन जोंहा आइ मायानि उन्दैसिन नाथाय गेजेर ससेयाव मा जाखो गावनि जिउखौनो सानसे फोजोबनानै लाबाय बियो आइ गंगा हामानो बिदि खालामनाय नोंबो मा मादैया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों औ आबौ बै समनिफ्रायनो नोंनि आइया बोरैबा जालांनो हमबाय मानोना जोबोद अनसोयोमोन बे गावनि बिनानावखौ आरोथ' बुंबावो बेफोर गासिबो नोंनि आफानि थाखायनो जादों होननानै दा बेनिनो रागायानो जोबा बेना जेरावबो बे आफायानोसै आरोना औ मानोना नोंनि मादै गंगायाबो सोरां जावैसोमोनाव खारसनहैदोंमोन मा औ आबौ दा आरो बेहाबो गुबुनखौसो लाबाय बोरै जालांखो आं जेबोखौनो मिन्थिया उनावसो मिन्थिबायबा माथो जोबनोनो थाङालै आफानि लिस्टानो
मानसिनालाय साबेसेथो गोसथोनाय दंमोनब्रा हो बिफायाबोथ' डेन्जारमोनलै आंना माने मानसियानो एसे फाल्थुथारमोन दा होनबावनो आरो आबौ गोबां जाथाय जाबायानो जागासिनो थाबाय नोमायाबो मोजांखौनो जानो रोंला बुजायबाबो होनबाबो रायबाबो बुबाबो मोजां जाखानायबो नंला बे आबै मालाबाबो जानाय नंला बायदि मोनबायलां रागा जोंलाबो आबौ आयेनखौ बेबायदि आखायाव दाला मोनथिबाय दाबो नोंनि जिउआ गोबां थांबावनांगौ दङ बैसोआनो जेबो जायाखै उन सिगां सानाबा आबौ आरो नों हारसिं नंलाना लोगोरि दंफायो नोंहा दायो गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो बेनो नोंनो जिउ होदों आबौ बेफोरखौ साननानैथ' गोबां अनबोबायलै आङो रायबाबो होनबाबो गोबां अनबोबाय जे आंनिनो बिमा आंखौ बे बुहुमाव लाबोदों होननानै थेवबो नायना आबै माबायदि आखल दिन्थिबाय थायो बियो रागाखौबो हमथाया नङा बेसेबां हमथाबोबाय थेवबो मोनसे लिमिट दंलै आबै थेवबो आयना बांद्रायथारोना नंगौ आबौ नंनायालाय गावनो एथ' खस्थ' मोनदों थेवबो साननायफ्रानो नायदो बेखायनो दिनै रागाखौनो हमथानो हायासै आङो गावनो पापसिलै आबै पापि बांद्राय पापि जाबा बेबायदिनो जाखोयो देनांहाय बैसो जाद्रायबासो बुजिसिगोन बे आबौ मिथिबायना हा जेब्लायबो बैसोआ बेबायदिनो सिख्लायैनो थाबाय थागोन बेथ' नङा सानसेबाबो नोंसोरखौनो नांखागोन बेनो बै समाव गावखौसो नायगोन आबौ हो नांगौनि समाव जेबो मिथिला आं बेखौ मिथिबायना ओमफ्रायथ' नोंसोर बिनिफ्राय थांमारदो आबौ आरो गोजोनै संसार जाहैदो गुबुनाव बेहाय नङा नोमाया बेबायदिनो खालामबाय थागोन नङाबा जेला खस्थ' मोनगोन अब्लासो बुजिमारसिगोन बियो आरोथ' जोंहाबो बेहाय थाबाय थानाय जाया बेखायनो सम समल' फैनाय जाखायो थाथों बे फाग्लि जानानै थायो ना मायो आंबो बारा जेबो बुंला आबौ बेखौ मानो होनबा बुजायबाबो लाखिया नालाय नायनाङा आबै नोंसोरबो बेखौ होमबासो मोनथिगोन बियो महरखौ नायबानो रागा जोंनो ओंखारग्रा जाबाय आंखौ आबै जे सोरबा असे बिमा बेबायदि थानो हायोना बेबायदि खालामनो हामारो खायसेनि गोसोआ थायोहाय आबौ मा बुंबावनो फस्थायगोन बियो आबै फस्थायगोन नायबाय थादोङो आंथ' आरो थानायाव गैला बेजों जायखि गाव खस्थ'जों मा मोनो मोनथोंसै थोयो ना मायो आं मोनथिला मेहेरा मोनथिला गोबां बार जाबायलै आबै बेखौ अननानै बेबायदि थानाया आङो बेखायनो एसे अन्थाइ बिखा जायाबा उफाय गैला आंथ' ओमफ्राय आखाइबो दिखोनो हाया नालाय बिमा जाहैबाय अब्लाबो बे गोसोआव नोंनि थाखाय अननायाथ' नङा रागा जोंनियासो थासिगोनलै आयै रागा जोंनियासो जायगा लासिगोन नोंनि थाखाय खाफाल गाज्रिहाय आबौ गावनानो गावनि खाफालखौ गावनो जाना लासिगोन बियो बिहामजोखौ सिनाय रोंला फिसाजोखौ सिनाय रोंला अननायखौनो देनांसो बुजिगोन आं बुंबाय थागासिनोखा आबौ नायबायल' था नोंसोरो सनामोन भिडिअखौ अब्ला नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला बाय बाय थाथ'लाय दिलाय आं थुनथुलिया थांथोंसैलाय अब्ला मेरनिफ्रायबो बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय गुड नाइट